जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आसाम सरकारनि जे बिथोन बायदियै उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि हेफाजाबावहाय आरो रौता मिउजिक कलेज एन्ड फाइन आर्टनि बानजायनायाव जि 15 साननि जि गरम बन्दनि जि मोसानाय मावबादा बे मावबादाखौ हाबाफारिखौ दिनै बेखेवजेननो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे हाबाफारिया जों सिगांनिफ्रायबो लाबोबाय थादों आरो बे जायगायावनो बे सेन्टारावनो जोङो बोसोरथाम जाबाय आरो बिदि हिसाबै देग्लायबो नैबे 15 साननि जिखिनि मोसानाय मावबादाया बेवहाय खोब मोजाङै जालांगोन आरो बेखौ मोजाङै बारलांगोन आरो बेवहाय जोङो आगोलाव जोङो मोनसे साबजेक्ट बा आयदा जोङो लानानै बेवहाय मावबादाखौ लांबाय थादोंमोन देग्लाय मोननै होदों मोनसेया जाबाय असमिया बिहु मोसानाय मोनसेया जाबाय बर' ट्रेडिशनेल मोसानाय डान्स फोरोंगिरि महरै जोङो जाय बिथांमोना बिनि सायावहाय बिराद रोंखा राखाखा माने बिनि सायावहाय खोब माने मोनसे अभिगथा गोनांखा बिथांमोनखौनो जों लाबोदों बिथाङा जाहैबाय धीराज रामसियारि बर' ट्रेडिशनेल डान्सनि थाखाय आरो असमिया बिहुनि थाखाय जोंहा कृपा राभा आरो रिजुमुनि टेका बिथांमोनखौ जों मोननो हादों आरो बिथांमोना बागुरुम्बा दोहौ आरो बिहु वर्ल्ड रेकर्डआव बिथांमोना ट्रेनार खामोन आरो बिथांमोनखौनो जों दिनै लाबोनानै फोरोंनो थाखाय जोङो फोरोंगिरि हिसाबै जों मोननो हादों 15 सानावहाय बेखौ अलरेडि जोङो रुटिन बानायखाबाय आरो जोंहा जिल्ला बेंगिरिनि बिथांजोंनो थाजाबनानै बबे सेन्टारावहाय माबायदियै खुंगोन बेखौ रुटिन बानायखानो हादों जोङो बिहुखौ साननै आरो जोङो बड' ट्रेडिशनेलखौ साननै बेबायदि साननै जों लांबाय थागोन आरो बिदि 15 सानाव जोङो जमाहै मोनसे क्लजिं सेरेमनि लागोन आरो बे क्लजिं सेरेमनियावहाय जों गाजा गोमजायै जिखिनि जों 15 दिनाव सोलोंबाय बेखौ जोङो बेयावहाय मोजाङै दिन्थिफुंजोबगोन दिनै बेखेवनाय हाबाफारियावहाय जोङो जोबोद खाफाल गोनां होनना मोनगोन जोंहा लाल बाहादुर शास्त्रिनि जोंहा प्रिन्सिपाल बिन'द चन्द्र बर' बिथांखौ जों मोननो हादों आरो जोंहा रिटायार जोंहा बेंक मेनेजार आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि बोसोनगिरि बिपिन चन्द्र ब्रह्म बिथांखौ जों मोननो हादों आरो लोगोसे जोंहा उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि जिखिनि बिथांमोनजों दैथायहरजानाय मेम्बार उपेन चन्द्र बर' बिथांखौ जोङो मोननो हादों आरो लोगोसे जोंहा समाज सिबियारि जोंहा जितेन डेका बिथांखौबो जों मोननो हादों आरो दिनैनि बे हाबाफारिया जोबोद मोजाङै बेबायदिनो जों बेखेवनाय हाबाफारिया सोलिलांबाय नंगौ देग्लाय जिखिनि जिल्ला बेंगिरिनि जिखिनि अर्डार आरो बिथोना बिराद सर्ट टाइमाव फैदोंमोनब्लाबो जों मैया दाख्लै जोङो बे सानसे आरो बे साननैनि गेजेराव बिराद खस्थ' खालामनानै खारन जोङो स्कुल बन्दनि सिगांनो बेखौ जों खबर मोनग्रोयोमोन बिनि नटिफिकेसन जों मोनग्रोयोमोन नाथाय स्कुला सामार भेकेसन गरम बन्द होनायनि उनावबो नटिफिकेसनखौ जों मोनाखै आरो दाख्लै मैया सानसेल' बाद दाख्लैसो जोङो बे नटिफिकेसन आरो अर्डारखौ मोनबाय आरो बे अर्डार मोननाय हिसाबै जों फरायसालियाव जोङो खबर हैनो मोनाखै जोङो दा ओंखायनो जों एसे खस्थ' नांदों अब्लाबो जोङो प्रिन्सिपाल आरो जोंहा माखासे टिचारफोरखौ लोगो हमहैनानै न' थांनानैबाबो जोङो स्टुडेन्टफोरखौ खबर होनो थाखाय जों खावलायदों आरो बेबायदि दिनै जों मोननो हादों आरो जों गाबोन आरो दिनै जों बेलासिनि समनिफ्राय आरो जोङो गथ'फोरखौ जों बुथुमनो नाजाबावगोन आरो जोंहा मिउजिक स्कुलफोर दङ बे मिउजिक स्कुलफोरावहाय जोङो थांनानै बे गथ'फोरखौ जोङो खबरखौ हैगोन आरो बेबायदि जों मोनगोन आरो जोंहा बिसास दङ फोथायनाय दङ बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलाव हारिमु बिथिङावहाय बेसे जौगानाय जोबोद साबायखर बे सोंथि सोंनायनि थाखाय जोङो बे हारिमु बिथिङाव जिखिनि आसाम सरकारनि बा गभर्नमेन्टनि जि इनिसियेटिभआव जिखिनि मावबादा लाबाय थानाय जादों बेजों गोबांखिनि जोङो जौगानाय आरो जोङो सोलायनायखौ जों नुनो मोनगोन आरो जोंहा बिसास दङ खारन माखासे जोङो जिखिनि सोरबा गथ'फोरा बिराद मोसानो गोसो सोरबाया बेबायदि जोबोद माने मोनसे गोसो गुदुं जानानै दङ नाथाय बेबायदि खाबुखौ मोना आरो बे खाबुखौ दिनै सरकारनिफ्रायनो आसाम सरकारनिफ्रायनो बेखौ फ्रियावनो होनाय जादों आरो बेनि गेजेरजों बे आसाम सरकारनि जि गभर्नमेन्टनि इनिसियेटिभआव जिखिनि हाबाफारिनि गेजेरजों जिखिनि बेयाव मोसाबाय बियो जोबोद माने मोनसे फरायसाफोरखौ गोबां गोसो दुंसिन होनाय जायो आरो दिनै बे गरम बन्दनि समाव जि फ्रि मोनसे मोसानायनि मावबादा बिथांमोना सरकारा लादों बेवहाय साफ्रोमबो स्टुडेन्टफोरा स्कुल बन्दनि समावहाय मा खालामना थानो बेयाव गथ'फोरखौ बेस्थ'नि गेजेरजों नैबेयावहाय मोनसे बिराद मोजां खामानियाव बेस्थ' होनायजों लोगोसे जुरित' थानायनि गेजेरजों लोगोसे फरायनाय खेत्रआवबो बिथांनियाव मोनसे गाज्रि गोहोमा जाहाथे बिथांमोननि गोसोआवहाय मेलेमाव गोहोम खोख्लैया आरो बिनि गेजेरजोंनो बारलांगोन आरो गाज्रि मोनसे बारहावाखौ साफिनो नागिरदोंब्लाबो